हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्ट रनिखाटा बावहाय थांदोंमोन। दाखालि जिराफोर बिथां रुंसारिनि न'आवहाय एसे मोनसे प्रग्राम दङमोन, बे थैनायनि बारैनो बिनि श्राद्धआव थांदोंमोन आं। थाङै न'आवहाय थांनानै मोजांबो मोनदों। ओमफ्राय लामायाव सासे मानसिखौ लोगो मोनदों आं। लोगो मोननानै ओरैबायदि दुखुबो नांदों, खिन्थु होफिननो हानाय आंहा जेबो गैया। थेवबो होफिननो हायाना जेबो गैया, थेवबो माने आं बुंनांगौआ आंहाबो दायित्व दं हिसाबै आं माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों। दिनैहाय जों XNDP RG फेक्सना मावना जानांगौ, नंगौ मावनानै जानांगौ, आं बेखौ मानिदों। बिथाङा मावनानै जादों, रावनावबो बिना जायाखै, रावनावबो सोनाराखै। ओरैबायदि मावना जादों बेसोरा, बेबो गुबुननि न'आव हाजिरा मावनासो जानायखौ नुहैदों। नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों आं। एरियानि नामखौ खोन्थाला, नामखौबो बुंला आं। भिडिअ बिनि फट' गासैखौबो खोन्थानो सानदोंमोन, नाथाय बिनि न'नि पारमिसन मोनाखै आङो। बे न'नि पारमिसन मोनबा बिसिनि बे पारमिसन मोनाखै। ओमफ्राय बे जाय आंनि लोगो बिनि पारमिसन मोनाखै, बिनि थाखाय थेवबो आं एसे बुंलांगोन। दिनै बिथाङा आफादाव एफा गोबाव मावनानै हाजिरा जुदि मावना जानांगौबा मा जागोन? नोंथांमोना एसे फोरमायहर, कमेन्टआव लिरनानै हो। दिनै आं दुखु मोनदों बिनि हाजिरा मावना जानाय बा खामानि मावनानै जानाय। आंहा दिनै आं नंगौ मावनानै जानांगौ, आं बेखौ मानिदों। मावाबा दिनैनि दिनाव रावबो नोंखौ ओरैनो जाहोआ, बेफोरबायदि आरोखि। थ' बाथ्राया बिदि बाथ्राया दिनै आरो मोनसे नै बड'लेण्ड रादाबाव जोंनि खामानि मावना जानाय, जोंनि XNDPनि गथ'फोर खामानि मावना जानाय जायैखौ आं दोनथ'नोसै दसे सम दै। दिनैहाय मोनसे बड'लेण्ड रादाबाव मोनसे नुदों आं, निउस नुदों। प्रमद बर'आ दिनै, आं गासैखौबो बुंजोबला, प्रमद बर'आ दिनैहाय गासैबो समस्ति MCLA बेफोरखौ गासैखौबो माने बाइकजों गिदिंनायनि खोथाखौ बुंदों। समस्ति आं सिगाङावनो नोंथांमोननो चिरां डिस्ट्रिक्टनि नैबे रनजित बसुमतारीनि समस्तिखौ आं खोन्थाग्रोगोन। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव खनायाव भिडिअ मोनसे नुबाय थागोन, बेखौ नायलांबाय था। दिनै बियो बे लामाया मा जानांगौमोन? आजि खय बोसोर जाखो दिनै सेंसन जायाखै। बे मोनसेल' नङा, खना खनला आंबो दिनै बाइक गिदिंनानै नायदों। दिनै होनोब्ला मा बेखौ डेभेलप होनबाय थायो बेलाय प्रमद बर'आलाय बबे खनाजोंलाय? नोंथांमोना डेभेलप मावदों, आं मोनथाम मोनब्रैसो जायगा नुबोदों। नोंथांमोननि दा मावदों नालाय, दानि सरखारानो मावदों नालाय, बिथांमोना माखासे खामानिखौ सेन्ट ग्रेभेल आर्ट फिलिं बेफोरबायदि खामानि मावनायखौ नुदों। जायगा खना खनला आरोखि, बे आरोखि मावाखैखौबो होनना बुङाखै। नाथाय खिन्थु समस्तियाव दै दासिमबो सोरनावबा सोंबाय 10-15 बोसोर जाबाय, बियो दासिमबो जायाखै होननानै बुंदों। होनोब्ला माब्रै जानांगौ जाखो बिदिजों? नोंथांमोना भिडिअखौ नायला। दिनै प्रमद बर'आ फरायसा गथ'फोरनि फारसेबो बुंदों। फरायसाफोरनि गथ'फोरनि सायावहाय दिनै जाय गामियावहाय नोंथाङा थांबा नुगोन, आरो नोंथाङा जुदि थांथारनोब्ला बे जयन्त बसुमतारी बिथांनि एरिया समस्ति, जयन्त बसुमतारी ओमफ्राय रनजित बसुमतारी बिथां सानैनिनो समस्ति। नोंथांमोना गिदिंनानै नाय। आंनि बुंनायखौ गाज्रि मोननानै लाब गैया, UPPL बिथांमोना आरो सोरबा एबसुफोराबो बुंनानै गाज्रि मोननानै लाब गैया। जों खोन्थानानै होदों बे लामाखौ माव। आरो ओमफ्राय बे एरियानिफ्राय प्रमद बर'निनो प्रमद बर'खौ बिराद मोजां मोनो, मिथिबाय? प्रमद बर' दा खिन्थु सैला प्रमद बर'खौ बे एरियाया। आं दासो रायज्लायनानै फैदों गामिनि मानसिफोरजों, आरो आं बिदिखौ गामिनि मानसिजों रायज्लायनायखौ आं नोंथांमोननोबो भिडिअखौ खोन्थागोन। प्रमद बर'नि मा राव गयो, प्रमद बर'खौ दिनैनि दिनाव मा होनो, आं खोन्थागोन। रायजो राजाया दिनैहाय माबायदि बुङो, आरो रनजित बसुमतारीखौ मा होननानै बुङो। आं बुंबाथ' नोंसोरो बारा बुंदोंलै, बे सैखाया ओरैनो बिदि खोथा ओंखारो नालाय। बै रायजो राजानि समस्तिनि बिथांमोननि खुगानिफ्रायनो ओंखारगोन।
मिथिबाय आं जायगा मोननैसो जायगायाव थांनो नागिरदोंमोन थांनो हास्लाबाखै आङो टाइमा सर्ट जानाय मेंबायबो बेफोरबायदि जादों दा नोंथांमोना रायजो राजाया ओरैबायदि गाज्रि मोनदों माने खुगायावल' जों स्कुलाव थाङोबा गथ'फोरखौ बाना लाना थांनो गोनां जायो होननानै बुंदों दैज्लां सफैबाय नै दालां मोनसे मोजां गैया बे खन्द'आव मिथिबाय दालां मोनसे मोजां गैया लामा दोंसे मोजां नङा आजि 30-35 बोसोरनि सिगांनि लामा बियो मिथिबाय बै जुगनिनो बे लामाजों आं दिनै थांनायदोंमोन सम सम जों गोदो हाग्रायाव थायोब्ला बेफोरजों जों थाबायोमोन दाबो एखे कन्डिशनानो दङ लामाया सेम कन्डिशनानो दङ दाबो नोंथांमोना बुंदों खना खनला डेभेलप जाबाय उन्नयन जाबाय जायाखै मोनथै जायाखै बियो नंखायथार एकदम नंखाय खोथा बुंथारो बिसोरो रनजित बसुमतारियाबो नंखाय खोथा होनथारो नोंथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया आरोखि आं जाखिनि बुङो सिद्दा आरोबाव बे एरियानि गथ'फोरा दिनै स्कुलाव थाङोब्ला बानासो लांना दोनहैनो गोनां बे सासे बुरैनि राव आंनि राव नङा बाना लाना थांनो गोनां मिथिबाय नोंथांमोना बे खनायाव स्क्रिनखौ भलिउमखौ आं फोजोबनानै मिउट खालामनानै होगोन थेवबो स्क्रिनाव नायलांबाय था थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि